भारतआ 15 आगस्त 1947 आव मोनसे उदां रायजो जादोंमोन, जेराव 200 बोसोरनिबो बांसिन ब्रिटिश खुंथायजों सोलिबोदोंमोन। नाथाय भारतआ 15 आगस्त 1947 आव उदांस्रि जायो। बे उदांस्रिया महात्मा गान्धी आरो गुबुन गोबां सुबुंफोरनि दैदेननायाव जानाय नाजानायनि उनाव जारिमिनारि भारतारि उदांस्रिया 1947 आव जादोंमोन। बेबादिनो भारतआ 1947 मायथाइयाव ब्रिटिशफोरनि खुंथायनि जोबनायखौ दिन्थियो आरो मोनसे उदां हादोर महरै भारतनि जोनोमखौ फालिनो थाखाय आगस्तनि 15 अक्ट'खौ उदांस्रि सान महरै फालियो। बे सानाव बानाय गैयै साहस गोनां सुबुंफोरनि दैदेननाय बादि गोबाव आरो गोब्राब उदांस्रि सोमावसारनायखौ मान होनानै बावो। बे उदांस्रि सानखौ फालिनाया फैयै 2022 मायथाइयाव भारतआ आगस्त 15 अक्ट'खालि ब्रिटिश खुंथायनिफ्राय उदां जाफुंनायखौ फालिनानै दिनै 80थि उदांस्रि सानखौ फालिनाय जायो। बेबादिनो 80थि उदांस्रि सानखौ पर्बतजरा साब डिभिजनाव फालिनायाव बिटिसिनि इएम मुनमुन ब्रह्मआ माहारियारि फिरफिलाखौ बिरहोयो। बिटिसिनि इएम मुनमुन ब्रह्मआ उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिनानै फोरमायो दि 80थि उदांस्रि सानखौ पर्बतजरा साब डिभिजनाव रायजो राजाजों लोगो नांनानै गाजा गोमजायै खुंफुंदों होनना फोरमायो आरो बे समावनो आसाम सरकार, बिटिसि सरकार हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जौगानायनि थांखि लादों होनना फोरमायो दि उपेन्द्रनाथ ब्रह्म स्कलारशिप, इउपिएससि, एपिएससि, नीट, जेईई बायदिनि फरायसाफोरनो हेफाजाब होनो कचिं होनो लादों। बिटिसिनि थाखाय माखासे ओनसोलाव स्टेडियाम, आयुष हस्पिटाल, माल्टिपार्पज कमप्लेक्स बायदि मावनो लादों होनना फोरमायो। बे समाव इएम मुनमुन ब्रह्मआ आबुङै मा फोरमायखो मिथिना लादो। अर्थात 80तम स्वाधीनता दिवस सारा भारत नाङैनो जोङो दिनैनि दिनखौ जोबोद गाजा गोमजायै स्वाधीनता फोरबो जों मानियो। जोंबो पर्बतजरा साब डिभिजन हिसाबै दिनै जोङो जोबोद गाजा गोमजायैनो बयबो रायजो राजा तथा आसाम पुलिसनि दैदेननायाव पेरेड प्रदर्शन खालामनानै जोंनि पर्बतजरा साब डिभिजना जोबोद गाजा गोमजायै जों फालिदों आरो आङो बे मुहूर्तआवनो जोंनि बिटिसि सरकार, आसाम सरकारनि दैदेननायाव माखासे स्किम्स आरो बिटिसि सरकार श्रीयुत हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव जोङो सारा बिटिसि नाङैनो जोङो मा उन्नयनमूलक जौगानायनि हाबाफारि लादों। उपेन्द्रनाथ ब्रह्म स्कलारशिप, यूपीएससी, एपीएससी, नीट, जेईई स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय जोङो 50 निफ्राय आरम्भ खालामनानै 101 जन जोङो फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय जोङो मा धरननि जों हेफाजाब होनो नागिरदों, कचिं, फ्रि कचिं होनो नागिरदों। जोङो सुजित नार्जारी मेम'रियेल स्कलारशिपनि जरियते जोङो माबादि MIL आरो हायेस्ट मार्क्स मोननाय छात्र छात्रीफोरनो जोङो माबादि सुबिदा होनो नागिरदों, बेफोरखौ लोगोसे लोब्बा लाखिनानै आरोबाव बिटिसिनि उन्नयननि मा खामानि जों हाबाफारि आखायाव लादों आरो माखौ मावखांदों, पर्बतजरानि जौगानायनि थाखाय बे स्किमफोरनि बिथोराव जों मा आखायाव लादों, जेरैहाय महामाया टु टिपकाय आसामाला, टिपकाय टु गसाइगाव आसामाला, लोगोसे जोङो 50 बेड गोनां मोनसे आयुष हस्पिटाल, स्टेडियाम टिपकायाव, लोगोसे माल्टि पार्पस कमप्लेक्स, कालचारेल तथा अडिटोरियम कमप्लेक्स, लोगोसे आरोबाव विभिन्न उन्नयनमूलक काम-काज जों आखायाव लानायखौ आङो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनो हानानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों।